नैबे फतेगाव बे गामिया बड'लेण्ड सोमावसारनायजों सोमोन्दो थानाय मोनसे गामि। 1987 मायथाइनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि सोमावसारदोंमोन, बे सोमावसारनाय समाव बे गामियावबो बड'फाया फैदोंमोन, बे गामियावबो थाफैदोंमोन। आरो बै समाव जों जायनि न'आव दङ दिनै निना खादु होननाय बिथाङा बै समाव निसि फरायसा आफादनि बिथाङा आफादगिरिमोन। आरो बे समनिफ्राय बिथांमोना जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आलादा रायजो सोमावसारनाय, बे सोमावसारनायखौ मदद होबोदोंमोन। दिनै बिनिखायनो बे गामिजों जिहेथु जोंनि बर'फोरनि सोमावसारनायजों मोनसे सोमोन्दो थानायखाय दानि बिटिआरनि सरकारनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि प्रमद बर' बिथाङा आंनो मोनसे बिबान होदों जे बे गामिखौ नायनानै बे गामियाव गामिनि रायजो राजाफोरजों सावरायलायनानै बड'फानि मोनसे मुसुखा बेयाव फसंनायजों लोगोसे बड'फानि जाहाथे मोनसे गोसोखांथि मोनसे न'ब्लां कमिउनिटि हल जाहाथे लुनानै जों होनो हायो, बे बाथ्राफोरखौ सावरायलायनो थाखाय बिथाङा आंनो बिबान होदोंमोन। बे लेखायैनो आङो दिनै बे गामियाव नुजाफैनानै गामिनि रायजो राजाफोरजों सावरायलायनानै थाबैनो जाहाथे जोङो बावहाय बड'फानि मुसुखा आरो बड'फानि गोसोखांथि गंसे जाहाथे न'ब्लां जों लुनो हायो, बे आयदाफोरखौ सावरायदों। रायजो राजाफोरहाबो जेबो अजद गैया, बिथांमोना लुबैदोंसो जाहाथे बड'फानि मुंखौ बे गामियावबो मोनसे गोजोरथियै लाखिनो हायो, जाहाथे गोदान जेनेरेसनाफ्राबो जाहाथे मिथियो बर'फोरजों बे गामिजों मोनसे सोमोन्दो दङमोन बा बिथांमोननिबो एसे कन्ट्रिबिउसन दङ जोंनि सोमावसारनायाव। बेबायदि बाथ्राखौ जाहाथे गोदान जेनेरेसनाबो मिथियो, बेखौ बिथांमोना लुबैदों। जोबोद गोजोननाय मोन्दों बे गामियाव नुजाफैनानै। सोरगिदिं गंथाम गामि दं होननानै जों मिथिनो मोन्दों आरो बे गंथाम गामिनि गेजेरावनो बिथांमोनहा आथिखालाव गंसे गावसोर लुनाय मोनसे कमिउनिटि हल दङ, जेराव गुबुन गुबुन मेल मिथिं जायो, सरकारनि मेल मिथिंबो जाफैयो। बिथांमोननि कनस्टिटुवेन्सिनि गोबां मेल मिथिङानो बे गामियाव जाफैयो होननानै बिथांमोना फोरमायदों। बेनिखायनो बड'फानि नामाव जुदि गंसे बेबायदि न'ब्लां कमिउनिटि हल जुदि मोनोब्ला अब्ला आरो गोबांसिन मानसिफ्रा मिथिगोन होननानै बिथांमोना फोरमायदों। जे जिहेतु कनस्टिटुवेन्सिनि गोबां मिथिङानो बाहाय जाफैयो होनदों, अब्लाना बे गामि दरथामल' नङा, बे गामिनि अनगायैबो जिहेतु बेबायदि सरकारनि बायदिसिना हाबाफारि बा बेबायदि मिथिंफ्रा बेहाय जाफैयोब्ला अब्ला बिथांमोना मिथिनायनि मोनसे खाबु मोनगोन बे न'आ सोरनि, सोर लुनाय, बायदिसिना बे मुसुखाया सोरनि, सोरमोन बे, बेबायदि बाथ्राफोरखौ मिथिगोन आरो अरलांसिन लांगोन, बेखौ बिथांमोनाबो हास्थायदों। दा बेनिखायनो बे गासैबो बाथ्राफोरखौ लानानै जेब्ला फिन जों थांफिननानै क'क्राझाराव जों सावरायगोन आरो थाबैनो जाहाथे बेहाय बिथांमोननि लुबैनाय बायदि जों थाबै लुफुंनानै होनो हायो, बे आयदाफोरखौ सावरायगोन आरो गमामायैनो जाहाथे जों बेखौ लुफुंनो हायो बेनि थाखाय जोङो नाजागोन। আমিতো কোকৰাঝাৰৰ পৰা আমাৰ লৰেন MLA ছাৰে আহি পেলাই আমাক এইটো ইয়াত বডোপাৰ মেমৰিত এটা মাল্টিপাৰ্পজ কালচাৰেল হল এটা বনাই দিব লাগে বুলি সি ছাপৰ্ট কৰাটো আমি বহুত ফূৰ্তি লাগিছোঁ আৰু উইদিন ন' টাইম জল্দিকৈ সেইটো আৰু কামটো আৰম্ভ কৰিব বুলি আমাৰ ৰাইজক কোৱাৰ কাৰণে আমি বহুত ফূৰ্তি লাগিছে। সেইটো ইয়াৰ যিমান অফিচিয়েল প্ৰচিডিউৰ আমাৰ কৰিবলগীয়াটো আমি ADC নাৰীক আমি চব ৰাজ্য গৈ পেলাই কথা ঠিক ঠাক কৰিলোঁ, কথা পাতিলোঁ। ইয়াৰ যে ফৰ্মেলিটি, গভৰ্ণমেণ্ট ফৰ্মেলিটিটো আমি চব ডিছকাশ্যন কৰা হ'ল আৰু ইয়াত আমি লোকেল কমিটি গঠন কৰা হ'ল। বডোপা মেমৰিয়েল মাল্টিপাৰ্পজ কমিউনিটি হল বুলি পতে বুলি আমি কমিটিৰ বি গঠন কৰা হ'ল। আপোনাৰ যে এই সময়ত সেইটোতো এতিয়া মই 62 ইয়াৰ্ছ হ'লেও এতিয়া মই 18 বছৰ নিচিনা ভাবি আছোঁ যে এতিয়া য়ং এটা নিজক য়ং এটা মই ফিলিং কৰি আছোঁ, এতিয়া ডেকা ডেকা নিচিনা লাগি আছোঁ। তেতিয়া হাৰ্ডলি মই 37, 38 ইয়াৰ্ছ আছিলে। এতিয়া আৰু মই 18 বুলি নিচিনা ভাবিছোঁ আৰু বহুত ফূৰ্তি লাগিছোঁ। ফূৰ্তিতে মই এতিয়া মোৰ বেমাৰ বি নাইকিয়া হ'ব, বেছি ফূৰ্তি লাগিছে। Thank you. Thank you. नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों, अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। New India technologies master franchise all Assam ATM service, Hitachi ATM and Tata Indicash ATM फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिथिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।